सार बिटिआर रेकर्ड बायदि सानजाथिं जिथु सिमा बारायनायनि खोथा बुंदों बे मालानिफ्राय थिग जायो बियो कमिसन हिसाबै दासिम हाबाफारिखौ आवगायनो हाथ'नाय जायाखै मैयासो गिबि खेबनि थाखाय कमिसननि मिटिङा जादों दा बेयाव प्रिलिमिनारि माखासे बाथ्राफोरखौ सावरायनाय जाबाय बेयाव जे जोङो कमिसन हिसाबै बोरै बोरै आवगायलांगोन लाङा जोंनि मेन अबजेक्टिभसा मा जागोन आरो जोंनि खामानिया जिथु मोनथाम होनाय जादों गामि सोनाय गामि दाननाय आरो 40टा समस्तिखौ 60टा बानायनाय बे खामानिखौ जिथु होनाय जादों खिन्थु जोङो प्रिलिमिनारि मोनसे मैया सावरायनाय जाबाय आरोबाव हयथ' खननै खनथामसो बेबायदि सावरायनांगौ थाबावगोन जों थिग खालामनाय दिन बाराय थिग खालामनाय जागोन बेनिफ्राय एप्लिकेसन आजावनायनि बाथ्रा थागोन दा बेनिखायनो सानजानि जा बा खोला सिमानि जा बिनि खामानिखौ दासिम आवगायथ'नो हानाय जायाखै खोब सम्भब सप्तासेसो समनि उनावनो बे गामि हाबनाय बा दाननाय बा ओंखारनो लुबैनाय बिथांमोननि थाखाय माखासे माबायदि खालामनांगोन बिनि थाखाय कमिसना हयथ' निस्सय मिडियानि गेजेरजों बेखौ डिक्लेयार होगोन आरो बेबायदियैनो जायफ्रा ओंखारनो लुबैदों बा गोदानै हाबगोन बिथांमोननि थाखाय दिन थारिख हयथ' थिग खालामनानै होनाय जागोन दा बेखौ बै टाइमखिनि हयथ' नेथ'नानै थानांगोन बेखिनियानो आरो सानजासिम मोननै डिस्ट्रिक्ट बारायनायनि जिथु खोथा बुंदों हलंगि आरो माइनावस्रि बे बेसेबां सैथो बियो एग्रिमेन्ट बादियै बेयाव माखासे दफाफोरनि खोथाखौ जुदि जों सिन्था खालामो जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माखासे फसंथानफोर मोनबोनाय जादों भारत सरकार आसाम सरकारा बानायगोन होननानै मोनसे कमिटमेन्ट होदों आरो बे नेसनेल कमिटमेन्ट आरो बेबायदियैनो सनितपुर जिल्ला बा सानजाहा बारायगोन जिल्लाफोराव बिनिनो माखासे फसंथानफोरखौ बानायगोन होननाय जादों दा बिनिफ्राय जों रोखा जानो हायो जे जि ओनसोला बिटिआर ओनसोलाव बारायथ'नायानो जायाखै बे ओनसोलावबो नोङो भारत सरकारनि फसंथानखौ बानायनाय जागोन नैबे बिटिआर सुक्तिनि दफा बायदियै दा होमबा जों बिनिफ्राय रोखा जानो हायो जे बै ओनसोला हाबगोना रोखा नैथियाव जाहैबाय जे नोङो दाखालि BKWSC जिथु जोंहा बिटिआरनि सुक्तिनि उनाव थाबोनाय जे मोन 21 जिल्लाखौ लानानै BKWSC मोनसे काउन्सिल बानायनाय जागोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा बे काउन्सिलाव सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लाखौ दाननानै लाना थांनानै काउन्सिलाव सोहैनो नाजादोंमोन नाथाय भारत सरकार आरो आसाम सरकारा बे मोनसे कमिटमेन्ट बायदियै बिथांमोना बे मोननै जिल्लाखौ आपातत' नैबे BKWSC आव सोथ'नाय जानाय नङा होननानै बेखौ बाद होनानै दोनलांदों बेनिफ्राय जेला बिटिआरनि सिमाया रोखा जागोन बिनि उनाव थालांनाय जे गामिफोर बा बिटिआराव हाबथावै माखासे गामिफोर थागोन बै गामिफोरखौसो उनाव माने काउन्सिलाव नटिफिकेसननि गेजेरजों सोनाय जागोन होननानै बुंनाय जादों दा होमबा बिनिफ्रायबो जों रोखा जानो हायो जे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ जिथु काउन्सिलाव सोआलासिनो बेखौ गारलांथ'खाबायबा होमबा सिमाया लावगोन बे मोनसे आरो गुबुन थामथि पइन्टआ जाहैबाय जे नैबे बिटिआर सुक्तियाव माजबाटनिफ्राय लानानै एखेबारे सानजाहा गहपुरनि सानजाहा थानाय मोनसे दै हलंगि होननानै बुङो बे हलंगिसिम नोङो सिमाया जिथु बिटिआरना बारायगोन होननानै बुंनाय जादों आरो बेनिखायनो बेयाव साहाखै साहा राजा लामा बानायगोन होननानै बुंनाय दङ दा बे राजा लामानि मुंखौ बर'निनो राजा माने मा होनदों बेखौ बान राजानि मुङाव बानायनाय जागोन जायखौ बानासुर रड होननानै बुंनाय जादों दा होमबा बिटिआर सुक्तिया जुदि सिमाया लावाबा बानासुर रडनि बाथ्रायानो फैया बेखायनो सुक्तियाव जिथु थाबाय जेला बे हलंगिसिम जिथु बानायगोन होननानै बुंबाय बिनिखायनो जों बे मोनथाम पइन्टनि गेजेरजों रोखा जानो हायो जे बिटिआरनि सिमाया सानजा बे बिश्वनाथ आरो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लानानै दानाय जागोन बे रोखा आरो बे खिमा ओनसोलाव थानाय माखासे बर' गामिफोरखौ दानगोन होननानै बिसोरो गिनाय मोनदों दा बेफोरनि सायाव नोंथाङा मा बुङो दा बेयाव जोंनि बुंनाया बेनो आरो एकर्डनि स्पिरिट बायदियै एकर्डनि MOS मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट बे एग्रिमेन्ट पेपारखौ जुदि मोजाङै बिजिरनानै नायो जे थाम नं दफायाव जिथु बुंनाय दङ जे बेयाव मा होनदों कन्टिगुवास जायफोर सिमाजों नांजाबनाय बे गामिखौ सोनाय जागोन आरो बे सिमाजोंनो नांजाबनाय कन्टिगुवास ओनसोलखौ दाननाय जागोन दा दाननाय आरो सोनायाव बेयाव माखासे खोथाखौ मिन्थिनांगौ दंबावो जे एक नाम्बाराव सिमा खोला सिमायाव थानाय बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लक जायफ्रा सिमाजों नांजाबनाय बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ मालाबाबो दानजाया एकर्डनि स्पिरिटआ बेखौ बुङो बेनिफ्राय बबे गामिया दानजागोन
जे जि गामिया माने जेनारेल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नङा बै गामिफोरखौसो ओंखारलांनो हानायनि सुबिदा होनाय जादों नाथाय बे गामियाव बर' बा ट्राइबेल नङै मानसिया 50%नि बारा बेयाव थानांगोन अब्लासो बिथांमोना ओंखारलांनो हागोन दा बेयावबो जों नायबाय जे बे नोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक नङै गामियाव माखासेया नोङो माखासे सुबाया ट्राइबेल माखासे सुबाया गुबुन नन ट्राइबेलफोर दा नन ट्राइबेलफ्रा ओंखारनो लुबैदों सोरबा सोरबा खिन्थु ट्राइबेल बा बर' मानसिया नों ओंखारनो लुबैयाखै दा अब्ला बथ साइड दिनै कमिसना थिग खालामगोन जे बथ साइड बेयाव एपिल मोनसे थागोन बेखायनो मोनसे मेथडलजिनि बाथ्रा बेयाव बुंनाय जादों आरो भारत सरकार आसाम सरकारजों जेला बिटिआर गोरोबथानि थाखाय सावरायबाय थानाय जादोंमोन अब्ला आसाम सरकार भारत सरकारखौ बुंखानाय जादोंमोन जे वान्स फर अल जुदि जेंनाखौ सुस्रांनांगौ जायोब्ला बे सुबा कनसेप्टखौ लाबोनांगोन आरो बेबायदिनो भारत सरकार आरो आसाम सरकारा बै समाव बेबायदियैनो बे सुक्तिखौ खालामनाय जादों बेनिखायनो जायफ्रा दिनै ओंखारलांनो लुबैदों बे सिमाजों नांजाबनाय जानांगोन आरो बियो मस्ट प्रबेबलि बियो माने सुबा हिसाबै दानजानाया बे रोखा जागोन दा बेनिखायनो ट्राइबेल बा बर' बे गिनांगौ गैया बा नन ट्राइबेल हिसाबैबो जायफ्रा सिमायाव दं बिथांमोनाबो गिनांगौ गैया खिन्थु बाथ्राया बेनोल' ट्राइबेल ओनसोल बा बेल्ट एन्ड ब्लक ओनसोल बा TSP ओनसोलाव गोग्लैनायबा बिथांमोननियाव हयथ' निस्सय बे दानजानाय नङा ओंखारनायनि बाथ्राबो फैनाय नङा बेखिनि आरो सानैसो बिदिनो पार्टिनि जेनेबा PPF पार्टिनि लिडार बा वार्कार्सफोरा गामि गामि हाबनानै बिदि बुंनायबो खोनादों जेनेबा UPPला सरकार जायखि सरकारानो फैयाथों मानो बे सरकारा संबिधानखौ दहाय होनानै बिथांमोना समायखिरा लायो आरो बेबायदि खामानि मावनो थाखाय बिथांमोना खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा थियारि जायो दा होमबा मोनसे इलेक्टेड सरकार पाब्लिकजों दाजानाय सरकारा गावनो माने पाब्लिकनिफ्राय मदद लानानै सरकार जुदि बानायबायोब्ला थाखानाय गामिखौ नोङो एकर्डनि स्पिरिटखौ भंग खालामनानै बेखौ माने अग्राह्य खालामनानै बबेबा गामिखौ दाननाय होननाय बाथ्राया बे आंनि बुजिनायाव बे मालाबाबो सम्भब नङा बेखायनो सुक्तिया मा बुंदों सुक्तिनि स्पिरिटआ मा बुंदों MOSआव मा दं बेबायदिसो जागोन निस्सय जिहेतु दिनै कमिसन दाबाय दा बेखौ सोरबा जायखि हानजायानो पावाराव फैयाथों मानो बे हानजानि बे गोहोआव गैला बियो कमिसन दानानै होदों कमिसना बेखौ थिग खालामगोन आरो कमिसननि रिपर्ट बायदियै दिनै आसाम सरकारनि बाथ्रायासो फैगोन बेयाव दा बेनिखायनो BTRआव जायखि सरकार फैयाथों मानो जे जोङो सरकार फैयोबा मावफुङा होननायनिबो खोथा गैया मावफुंनो बाध्य जागोन आरो सोरबाया सरकाराव फैयोबा दानगोन होननाय बेनिबो खोथा गैया बेनिखायनो गिनांगौ जेबो गैया होननानै सानदों जे दिनैहाय सुक्ति बायदियै कमिसना खामानि मावगोन आरो बे कमिसननि रिपर्ट बायदियै हयथ' बियो माने कार्यकरि जागोन बा इमप्लिमेन्ट जागोन बेखिनिखौनो आं खावलायगोन रायजो राजा बिथांमोनखौ सिमायाव थानायखौ जे सोरनिबा बुंनाय सोरनिबा बांसावनाय बेयाव जाहाथे खोमा सुवालासिनो कमिसनखौ मोजाङै खामानि मावनो हो कमिसनखौ मदद खालाम गासैबो पार्टियानो जा बा नोङो सुबुङानो जा बेखौ आङो खावलायगोन